सोर रायजोनो सोर बर' फिसानो बड'लेण्ड नाङा गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामो। लोगोसे बेजों मैयायो बुरलुंबुथुर दैमानि ब्रिजनिफ्राय सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनो नाजादोंमोन आरो बे मोजाङैनो रेस्किउ खालामजाफिनो आरो बिथाङा सारियालिनिमोन भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। मोजां मोननायनि पावारा बेसे सासे सिख्लानि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय बुरलुंबुथुर दैमानि ब्रिजसानिफ्राय बाज्रुमदों बिथाङा सारियालिनि। स' जियानो जाया मानो सासे सिख्लानि थाखाय बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबनाया बे गोबां दुखुनि खोथा। मानोना जोङो बुहुमाव जोनोम मोनदोंब्ला खामानि मावलांनांगोन आरो खामानिखौ जों मावनानै गालांनांगोन। डु एन्ड डाइ बे सोदोबा जोंनियाव बेरखांफैयो। जानो हागौ नोंथांमोनाबो बे सोदोबखौ मिथिगोन नाथाय गोसोआव थाया मालाबा, जायनि जाहोनाव बेफोरबायदि थासारिया जालाङो। जियानो जाया मानो जोनोम मोनदोंब्ला मोजां खामानि मावनांगोन आरो दिनैनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौबो बुंनो सानो आङो नोंथांमोनाबो बेफोरबायदि दा खालाम। मानोना बेफोरबायदि खालामनाया जाम्बानि फाव बेफोरबायदि खालामनाया। मानोना जिउखौ जोनोम मोननायनि उनाव जोङो जिउखौ ओरैनो थांनो नाङा। जिउआव माबा मोनसे मोजां खामानि मावलांनांगौ जे बेक जेनेरेसना मोजां जानाय बायदि। स' जियानो जाया मानो सोर बर' फिसानो बड'लेण्ड नाङा जोंनि हाथियारा रायजो राजा जोंबो गोजोनाखै। बे बिएसि बिटिसि बिटिआर बेफोरथ' ओरैनो जास्ट माने माबाल' बे गभर्नमेन्टजों मोनथामबो सुक्तियानो जों बे मोनथामबो सुक्तिखौ जोङो सेटिसफेक्सन नङा आरो जों बेखौ डिनाय खालामखायो। बे जास्ट ओरैनो जिरायनो आन्थाल' जोङो सेपारेट स्टेट नङागौ मानि आलादा रायजो नङागौ मानि जों गोजोना। मानो होनबा आलादा रायजो जोंहा मोननांगौ। जोंनो भारतनि संबिधानावनो होखानाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। जोंनि बर' रावा असमिया रावा जेसेबां अधिकार दं जोंनि रावा बर' रावाबो 8 सिडुलाव हाबबाय। 8 सिडुलाव हाबनाय आरो जोंहा मोनसे दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होखानाय दं भारतीय संबिधाननि माबायाव। बे हिसाबै जोंहा मोननो गोनां माने अधिकार दङ, जोंहा मोनथाय दङ। बेखिनि डिमान्डखौसो लानानै जोङो बड'लेण्डखौ बिदों। जोंहा निजा हारिमु दङ, राव दङ, माने संस्कृति दङ, हा दङ। रावखौ भाषाया जोंना भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव हाबखानाय दं। बे खेथ्रआव जों मानो बड'लेण्डखौ मोना? जों बेखायनो सरकारखौ बारे बारे बुंदों जे जोंनो सेपारेट स्टेट नङागौ मानि जों गोजोना। आसामनि चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंबाबोथ' बिथाङा रायजोनि सासे दैदेनगिरि हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंनांगोन। बिथाङा भारतनि संबिधानखौ बादा होनो हानाय बा बिथाङा होनाङा होनबानो जे जों बड'लेण्डखौ मोना बिनि खुनु बाथ्रा गैया। बे जोंहा देक संबिधानाव लिरखानानै दोननाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। बेयाव जों सारा बेहाय जोंहा माने 8,966ता माने 8,966 माने माबाखौ लानानै जोङो हेक्टर बेखिनि बिगा हाजार हेक्टर बिगाखौ लानानै जोङो बर्ग किल'मिटार माने हेक्टर हाखौ लानानै जोङो डिमान्ड खालामदों। बेयाव दङ माने हाजो हाला दैमा दैसा अन्थाइ बाला फरेस्ट गासिखौबो लानानै बेखिनि संकसनिफ्राय सदियासिम। आरो बेयाव दङ जोंहा रेभिनिउआ माने 3079ता 3079 बेखिनि रेभिनिउ भिलेजखौ लानानै जों टटेल 35 लाख बर'फ्रा माने बेहाय थायो। आरो बेखौ लानानै जों गासै बेखौ लानानै जों मोनसे बड'लेण्ड सोरजिनायनि जों थांखि लादों आरो बे जाफुंखागोन। उनावबाबो जाफुंगोन। जोंबो थैजासिम जों जिराया। बर'फ्रा रायजो मोना क्राइटेरिया गैया। एक्सुवेलि जायफोर बिदि बुङो बे उसित नङा। बिथांमोना बारा मिन्थियाबो जानोबो हायो। हयथ' ओरैनो सोरबा बुंनायाव ओरैनो माने फारला होफानाय बायदि बुंनो हागौ। मा खारननि क्राइटेरिया? 35 लाख बर' थानानै मानो क्राइटेरिया गैया? जोंहा हा दंखायो, जोंहा राव दङ, गाननाय जोमनाय दं, निजा धोरोम दं, निजा भाषा दङ। माने भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव माने बर' रावा माने हाबनानै दङ। बेयावबो जुदि जोङो क्राइटेरिया गैया होनोबा माबोरै जानो?
35 लाख दङ मेघालया माने 1971नि माने 1 जानुवारियाव मेघालय सेपारेट स्टेट जानाय 19 लाखल'मोन बिसिनि पपुलेसना 19 लाखल' बर'आथ' 35 लाख दङ आरो बोरै क्राइटेरिया थानो बे दिनै गोदान माने गुबुन हारिफ्रा हाबफैबाय थायो दिनै सोर सेफगार्ड होनो बेखौ बुंनो रावबो गैया गावजों गाव नांलाय खमलाय राजनितिक हान्जाफ्रा बिराद दुखुनांथाव ओंखायनो जों रावबो राजनितिक हान्जाखौ जों बुंनोबो हाया बुंनोबो थाङा जों एज ए बर' हिसाबै जोङो बर' हारिनि फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखाय गथ'फोरनि थाखाय बे गथ'फ्रा देरनानै मा मोनहैगोन बिसिनि थाखायसो जोङो मोनसे माने सोरजिनो थाखाय बर'लेण्ड सोरजिनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो जोंखौ फोरोंलांखादो जे जाथिनि थाखाय नों जेखि खामानि मावा बयबो बर' फिसायानो बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोन्दों जेब्ला बयबो बर' बिमायानो हारिनि थाखाय 1 मिनिटबाबो 2 मिनिटबाबो सानसेयाव खनसेबाबो सिन्था खालाम जे बर' जाथिनि थाखाय सिन्था खालाम